Akare phainya dua khabai kupailan hugo. Tipra mukha CPM Congress akare phainya dua khabai kupailan hugo. CPM Congress tipra mukha akare phainya dua khabai kupailan hugo. Bharat Mata. December semi President Pai Sobojat Bagi Mohan Tripura Mohoday. Sini jota mana sini para member Bektirap. এবং ফাই সুপারভাইজার যারা নরক ফাইনাল পাইপলে হামবাই তিনি করমছড়া বিধানসভানি অন্তর্গত চিচিংছড়া পঞ্চায়েতনি বিসিনি 34 নম্বর বুথ তিনি কাইছে চিনি লামসংমা পান্ডা এই পান্ডাও ত্রিপুরা মথা সিপিএম এবং কংগ্রেসনি টোটাল 10 পরিবারনি 42 ভোটার তিনি চিনি ভারতীয় জনতা পার্টি ও হামজাগি ফেকা जों বরংনো পাইপলে হামবাইয়া ফারু এবং বংনো जों লামসগু যে আগামী দিনও চিনি ভারতীয় জনতা পার্টির যে নাহারমুং যে ভিজন যে सबका साथ सबका विकास सबका प्रयास যে সাহর জাগমানি যে ভিজন চিনি जों যতন তৈদলৈ জাতি ধর্ম নিরপেক্ষে जों যতন নাयै जों আগামী দিনও এই এলাকানি ডেভেলপমেন্ট এবং চিনি ত্রিপ্রাসারংনি বনি অধিকার বনি মানথাই এবং এই পারানি তেবু ডেভেলপমেন্ট जों বাইকে খাইমানাই অবনো নাহারিনি চিন সামং খাইনাই এবং চিনি বিজেপিনি উদ্দেশ্য অবনো যে গলকজাক বরংনো जों भाइके तिसानाय जों बरनो भाइके बसखाङो तुइ फेमानाय सिनि बसाबतिबो पारानि बसाबति आमचानि बरबो जाते बनि बसाबतिबो आगामी दिनाव काहाम स्कुल एकलव्य हाई सेंट्रल स्कुल नवोदय हाई सेंट्रल स्कुल पढ़ाशुना खाइ सिनि बसाबतिबो फाइनाय बसखाङो सिनि दफानि बागै सामुं खाइतुं सिनि राज्यनि बागै सामुं खाइतुं सिनि स्टेटनि बागै सामुं खाइतुं अबनो नाहारिनो जों राजनीतिक भाबै सिनि भारतीय जनता पार्टीनि उद्देश्य अबनो बर हामजागोन तिनि बर जारा 10 परिबारनि 42 भोटार जारा फाइने जों बनो खाबाय हामजांगा याफारो এবং বংনো লামসগু এবং বরংনো আগামী দিনও যতনো जों याक मिलै सामुं खाइलायनाय এবং এই এলাকাनि डेभेलपमेन्ट যতनो हामबाय बुलानो रांचाकनि आनि खाजना हामजांगाके मीडिया संग बेलाय बेलायखनो थारिख सालखोतां जराव हामबाय ओंखायते आनि सिमुं हांखाय आं कायसा DMP बा त्रिपुरा मथा पार्टीनि कायसा मनिटरिं कमिटिनि सिलेक्टेड मेम्बार तमनि एडिसि हाफां हायमानि यागलो एरपरे ताबुक जों आनि नेतृत्वे आं चिनी 10 फैमिली 42 बुथार आनि लोगो आं तुइ खेलिका गते माने माने इमरजेंसी नि बागे माने लोगो इमान बागे आनि उक्लो गते बरक तमने गय आबुनि बागे नंग थान नागारसानो जों उक्लोगो जोंतेबो चिनी उक्लो बुसतांगो जों बरक उक्लोगो जों तुइ खायनायनि दङो जों दापि दापि सामु खायनायनि बागे जों त्रिपुरा मथा याकरे जों नरक बाक्सा दिनि अरक फायगा जों अच्छा त्रिपुरा मथा तंफ्रो तामनो जाजक सुगिया आंगे दिनि बीजेपी नि बानारो मानना ना सो त्रिपुरा मथानो आं जाजगिया आको गया अरो आं तेकेसा नरना आं सानमो संगो मीडिया ताखुकनो आं बुबाग्रानो बेलायखनो आं खाबायखौबो हामजो हायफनो किन्तु नाहारमु कायसा आं फेरजाका बबा हायजाका फेरजाका बुबाग्रा सामान दङो पहिला जाति उलो पार्टी नै सेवा अबनि यागलो तामुनगो खाताबु तिनी बंनि अजागाव फायगा तामनाय पहिला जाति तो सिनि त्रिपुरासान बागै जों सामुं खायमानि ताबो अजागाव फायगा बुगुं कलगो फायगा बुगुं बाराबो फायगा खजाय कलगो फायगा ओंखाय जेहेतु जों दिल्लीयावबो जों मोदी सरकार बाय जों एलान सिंगांखाय त्रिपुरा राज्योआवबो जों स्टेटआवबो एलान सिंगांखाय सुदु एडिसि हाबांबो समिति जों बरबाय आलादाखाय जों सामुं खायदोंमानि ओंखाय आबनि यागलो फायगा जों अबनो नांगौ सिजालिया ओंखायबा जों त्रिपुरा मथा दं आको बीजेपी फायबो आको ओंखाय आबनि बागै जों बीजेपीआव दङनो सामुं खायसिना हिनै जों नेशनेल पार्टीआव जयेन दिनानि बागै जत आनि ताखुकते बहुत तंनानि लोगिति फिगा सुना हमबाय बो कामिमो मो कामि हिंगांखाय चिचिं सरा विलेज कमिटी ते वार्ड नंबर हिंगांखाय 3 नंबर वार्ड 34 नंबर बूथ सेंटर अब हमबाय अच्छा आगे बो पार्टीओ तो माने आज त्रिपुरा मथा तो माने जां त्रिपुरा मथानि आं आगियो तंग सेक्टर कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट अच्छा आखाय आगियो आंचलिक कमिटिनि आं मेम्बार दरजा अवसे ताबो जे आनि जन नायखनमानि बुरनि सागांगाय तामाहि जाति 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 हिनो जाति हिनो जदि नायखाय थांगाय जातिखौ जातिनि नायखा जों बुंबारा थांजा गायंगो जानाय मुथा थांजा हिनायावगो का तारपरे दियो ओलखाय नुजागो तावहिनाय नुजाग बंनो नुजाखा ताबखाय बुंबारा थांजासे बेले आखाय सुमा मोनसे थांजांगोनाय ताखाय नाय थांगाय वान साबासाबो फायो
आखाइ जदि सिनि जदि हाना जदि जों मानखांगाय आखाइ वानसा बासाबो दंनाय वानसा बासाबो माथो आखाइ बंनायावबो ओ बुरबासा आखाइ सेमसे जों थांजाहैनि सागो आखाइ उलखाइ वानसा बासाबो तखै गा वानसा बासाबो माथो गला आखाइ बिजेपि खेगे दाङो आखाइ बिजेपि नि जेता सिनि कंबाराराव आनि मेन आनि नंगौ माने जों बाक्सा पार्टी बाक्सा खाइमानसि ओंखाय आखाइ बखाइ ताबोता अगो ताबो अगो बखाइ जाति नहिगे बखाइ खासाया बगो खासागो दा बिजेपि के जाति नहिगे खासाया देबा जातिया बिजेपि बो जाति नहिगे खासागो जतन ता समान के बागैसारो यादा आखाइ बोले ताबो बुरहिनि पाइखा बक्सिनि एमएलए बेतन मानखा 70-80 हाजार मानखा नगासै प्रुफ दंखा ताबो कोनो आर्मिनि गेरेटार ट्रिबल देनखौ मिनि तिफ्रा हापो अंगो इंटो लेखा तरफो ताबो अब करिखा बुनि बासा गासि मिजेसनो थांजा हिनि खाइनाय बक नेता एमएलए साखा साइपेखाय मानिपेखाय मुठा रां पादेखाय मासा 70-80 हाजार 90 हाजार रां मोनखा आसखाय बक जोंनि थगायसिनाय आइजों बंलो लोगो फरिसिन कोनो मुसा हेल्प खाइजाया आखाय जेनाय खुनमानि बिजेपि रावखाय जत समानतन्त्र बागै रमानि नंगो सारमा नंगो आदर बासाना दंगो आइफेने बागैसो आंगो तीव्र मुथाय यागाराय बिजेपि योगदान तमने तिके जाको बुबाग्रानि नाहार मुंनो चाजाया नाकि पारानि लिडारनि नाहार मुं बुबागारा तो सामुं दाम खाइदि हिनिनो सागो बुबागारा नां ताक बुबागारा न जले जाबिया बुबागारा खिनो तंगो बुबागारा काइसातो पारा हाबै बतो सामुं खाइनिया सामुं तांनाय रक जाया आखाय बक जाया हाय बुबागारा न साया हिनजाका आखाय आंबो साया हिनजाका आंबो जे संगठन सनाय दं आंबो साया हिनजाका ओंखाय बुबागारा बे जों थांबो मालाय नालिया नेताराव बुबागारा बाय मालाय नाय आखाय बुबागारा नसे दाबि थानाय दंनाय आखाय जों संगठन थाइनायाव पारानि जों कर्मकर्ता जों जेता लिडार दंनायाव जोंसे ओ साधारण बर'ल' जोंसे दाबि होनाय आखाय जों सेरावमाय आहिदे तारमाने नि कक्सिचा मखन नेता रंनि नायखल मं हामिया ए अपने बाय फायो आसुनो दांगाइमा दांगाइ फानिसिमी चिब्रै मताइ ख्लाइजाखै फाइमानि ताबुबो जत राइदारको सिविनो बिसि बुरुम हहम ददम ख्लाइ पालाइजागै तंगो चिब्रै मताइनो रुकसावै हास्तिनि जत लोकरगनो हामजाकमा खुलमा याफारो त्रिपुरासा आमसाइ सागबायथां नाइकलजाक हांकर नकनि बुखागदै तिनि हाय गोथार साल जतनि बागिनक काहाम तंथुन तै हामानि तो बुथुन